जोंनि फरेस्ट बायदि डिपार्टमेन्ट जे बिटिसिनि मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट बेबायदि बिटिसिनि फरेस्ट अफिसखौ सोरबा रायजो राजाया गाग्लोबनानै सावग्लुंनाय बायदि थासारि जों नुदों। दिनै राजा बिश्वनाथ बिथाङा बुथार जाबाय। बेबायदि जों गावजों गाव जि गोजोन मोनसे थासारि बेखौ मेनटेन खालामनो हायैखौ जों नुदों। दाख्लैबावै फुंखा बसुमतारी बिथाङा दंफां दाननो हानायाव बिथांखौ इनायै गावथारनाय जादों। बिथांखौ गावलायदों होनना बुंदों, नाथाय बिथांहा बहा सिलाय दंमोन बेखौबो खिथिनो हायाखै बिथांमोना। आरो बिथाङा जुदि नंगौ फरेस्टखौ जोङो रैखाथि होनांगोन, बे माहारियारि मोनसे हाग्रामा हिसाबै गनायथि जाबाय, बेखौ जों रैखाथि होनांगोन। रैखाथि होनायनि थाखाय सोरगिदिं बेवहाय रायजो राजा जि दङ बिथांमोनखौ एवारनेस लाबोनांगोन। बिथांमोननि मदद लानांगोन। बै रायजो राजायानो बे फरेस्टखौ जुदि मोजां एवारनेस होयोबा, दिनै मानासनि सेर सेर जों नुयो गोबां बर' गामिफोरा मानासखौ रैखाथि होनो दिनै एवारनेस दङ। बिथिंमोननियाव NGO दङ, मावजि गिन्दि बायदि आफादफोर दङ। दिनै बेफोरखौ मानो बिथांमोना मावनो हायाखै? दिनै फुंखा बसुमतारी बिथाङा जुदि दाय खालामदोंमोनबा बेखौ आयेननि भाबै बेबस्था लानांगौमोन, बेफोरखौ जेलाव हरनो हायोमोन। नाथाय बिथांखौ अयनाय भाबै गावथारनाया बे जोबोद अयनाय जादों। आरो बेबायदिनो गोबांथार थासारि जादों। जोङो दिनै रायजो राजाखौ खावलायगोन, सांग्रां जा। जों जिखिनि दिनै बिटिआर सुक्ति खालामनानै बे ओनसोलनि हारि माहारि बयखौबो जौगाहोनायजों लोगोसे हा हुनि रैखाथि होनायनिफ्राय, जोंनि राव थुनलाइ हारिमु रैखाथि होनायनिफ्राय जि आरो BKWC बिटिआर सुक्तिनि जुगिदि दङमोन, बेफोरखौ समस्ति दानाय सिमा थिग खालामनाय जोंहा हाबाफारि दंमोन। नाथाय बे गासै हाबाफारिया दिनै BPF सरकार फैनानै थालांबाय। मानोना बिथांमोना सुक्तिकारि नङा, सुक्ति खालामाखै। बेखायनो बैफोरखौ मा थांखिनि थाखाय दिनै सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन, बोरै मावनो थांखि लादोंमोन, जिहेतु BPFनाव बे मिसना गैया। दिनै बेखायनो जों बुंनांगोन बिथांमोनखौ जोङो आन्दायनाय बायदि नुदों। आरो नोंथांमोना मिथिगौ दिनै बिथांमोना मनिटरिं कमिटि दानानै गावसोरनि डेभेलपमेन्ट माबा माबि दिनै नायथिंदों। बिथांमोना फैनानै नुदों जे प्रमद बर'नि समावहाय खामानिफोरा मोजाङै जादोंमोन। बेखौ स्वयं अदालगुरियाव फैनानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे प्रमद बर'नि समाव रड एन्ड बिल्डिं डिभिजनाव जोबोद मोजां मोनसे रेकर्ड जादों। दिनै बेनो फोरमान नङा होमबा? स्वयं हाग्रामाया दिनै गावआनो बुंदों, जों नंगौखौ नंगौ बुंगोन, नङैखौ नङै बुंगोन। दा बेफोरो माखासे बाथ्रा। बेखायनो फैबाय थानाय समाव आं रायजो राजा बिथांमोनखौ आपिल खालामो, जोङो दिनै बे ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थांखियै आरो जोंनि बर' माहारिनि सिमांखौ जाफुंनांगौनि थांखियै फैबाय थानाय समफोरावहाय मोजां राजखान्थि हान्जाखौ मदद होनानै खामानि मावनो आं खावलायगोन। आरो दिनैनि बे UPPLनि 17थि गायसनथाइ जोनोम सानावहाय आङो गायसनगिरि UG ब्रह्म आरो लोगोसे आथिखालनि आफादगिरि रायजो सभानि MP प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावदों। आरो दिनै UPPLआ जेनदोंब्लाबो जोंहा 3 MP दङ आरो 6 जन MCLA दङ। दिनै 3 MPआ दिल्लीयाव थानानै जोंनि बे आद्रा खामानिफोरखौ मावनो नाजागोन। आरो रायजो राजा माहारियारि आफादफोरा बेखौ मोजाङै नोजोर होनानै बिथांमोनखौ मदद होगोन, मोजां एडभाइस होगोन। नोंथांमोना मिथिगौ जोंनि थांखि आरो सिमाङा दिनैसिमबो जाफुङाखै। दिनै बिटिआर सुक्तिखौ आखरे दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय दाख्लैबावैनिफ्राय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ हुमखि होनांगौ जादों। दा बेखायनो गोबां साननांगौ दङ। बेखायनो गासै बर' माहारिनि मेलेमजिबि दल संगठननि दैदेनगिरि राजनितिखौ दान्दिसे बावगारनानैबाबो जोंनि मावना लानो गोनां जे 7था समस्ति दानो गोनां, इरा एक्सटेनसन BKWCनि जोङो समस्ति खुंनो गोनां, समस्ति दानो गोनां आरो बिटिआरजों लोगोसे बिनि बायजोआव थानाय आसामनि बर' फिसाफोरनि राव थुनलाइ हारिमुनि रैखाथिनि जि खामानि मावनो गोनां बेफोरखौ मावनांगोन। आरो बेबायदियै जोङो मालाबा राजनैतिक हान्जा हिसाबै थागोन, अब्लाबो जोङो माहारिनि खामानिया बोरै जादों बोरै जायाखै, सोर हान्जाया मोजाङै मावनो हादों, बेफोरखौ एनालाइसिस खालामनानै मदद खालामनाया गोनांथि होननानै आं सानो। आरो दिनै आसामावल' गैया, बर'फोरा दिनै नेपालाव दङ, बांलादेशआव दङ, दिनै त्रिपुरा बा डिमासा जोंनि बंस' नङा होमबा? बेबायदि बर'फोरा दिनैसिमबो आसाम आरो बुहुमनि बिखायाव भारतबर्षआव थानानै खौसे जानानै जुदि सब बिथिङाव खामानि मावलाङोब्ला दिनै बर' माहारिया गेरेमसा जागोना बे मोनसे जोंनियाव स्कप फिजिबिलिटि जोंनियाव दङ। आं बेखिनिखौनो बुंनानै गासै आइ आफा रायजो राजाखौ दिनै UPPLखौ अनसायगोन बेखौ मिजिं लाखिनानै आंनि बे सुंद' मेसेजखौ बेखिनियाव होना फोजोबबाय। गोजोन्थों।